तो गाइस नै नायना ला ओरैबादि फिस्लाना जों थांगासिनो नै हमथासो थांनांगौ इयाव बुहुद रिक्स आरोना गोलैबा गाहायाव मोनहैखागोन होमबाबो गारा जोङो माने बर्डार नायनो थांथारनाय चाइना बर्डार आरो मा गोलैदों नाय जोंनि गस्लाफोरखौ नाय बोरै जाजोबगोन नाय गाइस गुफुर जाजोब्बायना दसेनो जाहायनो थांला आरोना गाइस जोङो गुड मर्निं गाइस गुड मर्निं फ्रेश जालायबाय थांलायनोसै दा बेरायनो जों दा नाथुलायाव थांगोन आरो ना मानो थांगोन जों नाथुलायाव चाइना बर्डार नायनो थांगोन प्लास बरफखौ जों थांगोन जों यो नै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय भिउखौ जों मायाव थांगोन बेनिफ्राय नुहुरखागोन दै आइ गोजौआव थांगोन जों आइ जेराव माबा दोङो आइयाव थांगोन इयाव एनेकुवा गोजौ जायगायाव दंफैयोना जों दा नायलांबाय था नोंथांमोना दा नुलांगोन खिन्थिलांबाय थागोन आङो नाय माबायदि जायगायाव दंफैयो जों दा थानाय जायगाया जादों गेंटक गेंटकआव दं गेंटकनिफ्राय 7 बाजाव जोंनिया मानिखौ टाटा सुमो फैगोन टेक्सिदो जों थांगोन डाइरेक्ट मानिखौ नाथुला नैनिफ्राय नाथुलाया 55 किल'मिटार दोङो आराय घन्टासो नि थाखाय जारनि जागोन आरो ना जों स्पिडबो खारोना स्पिड खारबाबो ट्राफिकफोरबो मोननो हानाय नङा खोनानो मोनदों आरो जोङो अक्सिजेन खमनो हो बिरसोम ओजों माथो अक्सिजेनबो खमनो अक्सिजेन मोनानो जा फार्स्ट टाइम थांगोन एक्सपिरियेन्सखौ मोनना फैसिगोन मोजां मानो होनबा दा जों आगोल थांग्रोनाय मोनबाय एक्सपिरियेन्सखौ मोजांसिन मोनगौमोन ना दा फार्स्ट टाइम ना न बे फार्स्ट टाइम जागोन जोंनि तो मोजां नांदो बुहुत स्टेन्डार्ड जागा अखमनिसायबो माने नेयाव रुला बुहुत मोजां ड्राइभार खालामबाबो माने मानिखौ फन रायलायनो मोना फन रायलायबा जुदि पुलिसा ट्राफिक पुलिस नुजायो 2500 थाखा फाइन बुहुत मोजां जोंनि आसामनि बायदि नङा न जोंनि आसामनि बायदि नङा इयाव ट्राफिकबो माने इबायसा जाया माने पुरा निजायनि रुल मथे सलायो आरोना मानिखौ सिस्टेमनि रुल मथे मैयानो जोंखौ ओरै लाना ओरै लाफिनदो नोंदों ना गैयामोनलै दोंमोन ना माने नोंसोरनि टेक्सियाव नङा जोंनि टेक्सिया बायगावसो गिदिङो दा ओजा बरफआव आरो फुल जस होनानै भिडिअबो खालामनानै नोंहा इन्ट्रेस्टबो खालामनानै ना अक्सिजेन खम ना लासैसो खालामनांगोन ग्रोबनो बाराद्राय जस होनानै एनार्जि होनानै गाखरबा माने भिउस जागोन होनदों आरो ना ओंखायनो जोंबो ग्रोबैनो थांनानै ग्रोब नायना फैनोसै आरो न जायगाखौ आरो जानला मोनला जायगा प्लास्टिक आरो मुजुदै गारोब्ला 1500 थाखा फाइन एनेकुवा जायगायाव दोङो जोंना जों दा एनेकुवा जायगायाव दोङो नेपालानो आरो एखे साफा जायगाया पुरा नेपाली बांद्राय नेपालि गोजाल' नेपालियानो बारा साफा सिख्लाफोरबो दोङो ओमफ्राय नेपालि तामाम साफा गुफुर बकात मोनलांनायबा ओइथिं खिथियाखै माय जोंनि सिगाङावनो दों मोनसे मर्निंनि गुड मर्निं हरबायनो जोंनो ओइ नै सानो सिख्ला खासिदों दानि नुहुरदो जोङो साफानो फुल गोनां नाङा Good morning everyone. Good morning everyone. दा जोङो फ्रेश जानानै दाजों फ्रेश ब्रेकफास्ट खालामनोसै गायाव थांनोसै जाखांनानै होलांनोसै नाथुला जाखांना ब्रेकफास्ट खालामखांनानै जेनेबा नाथुलायाव थांसै इनिफ्राय दा बेसेबां गोबाव नोङो 50 किल'मिटार 55 किल'मिटार दा थांसै दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जों खिथिलांगासिनो आरामसे मोजां नायलांबाय था रावबो स्किप खालामनाङा बरफ नुगोन दिनै बरफ रियेलाव माबायदि बेसे एक्साइटेड जाना दं बरफ नायनो बुहुत एक्साइटेड मैयानिफ्रायनो बरफ पुरा मोदोमा माबागासिनो माने एक्साइटेड जाना दङ दिनै थांसै दा फ्रेश जाजोब्बाय गासैबो दा आरो जोङो आसामनिफ्राय गरमाव फैनानै दायो थान्दायाव थानानै मोजां नांदो नोंथांमोना मालाबा फैबानो जाबाय माने सिक्किमावबो सान्दुं दुङो नैबाथाय सान्दुं दुङा नङा सिक्किमावबो सान्दुं दुङो खिन्थु थान्दा बोथोरा सान्दुं दुंबाबो माने इयाव जेकेट गाननानै गिदिंजोबो मानसिफोरा मोजां नाङो आरो बहुत स्टेन्डार्ड जायगा
आरो नोंथांमोना एमजि मार्केटखौ नायनो ओमफ्राय माने बेयाव एमजि मार्केट एमजि मार्केट बेयाव जों मिया बेरायना फैबाय मोनायाव सिक्किमनि राजधानी गेंटका सिक्किमनि राजधानीखायनो बहुत मोजां आरो जायगाया ओरैबादि साफा लामाफोराबो बुंनो नाङा लेथ्रा होननायानो गैया माने इन्डियानिफ्राय जुदि फरेनाव थांनो हायाबा सिक्किमाव फै सिक्किमानो फरेन इन्डियानि मार स्टेन्डार्ड जायगाया बाय बाय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ उनथिलांगासिनो तो गाइस थांगासिनो जोङो बरफाव नाथुलायाव आइयाव बरफ नुहुरदोंना इयावनो थांगोन जों ससे मोनफैबाय आथा आरो 38 किल'मिटार दंबावो इनिफ्राय नायलांबाय था नोंथांमोना दा बरफाव लोगो मोनहैगोन बारा जस होनानै भिडिअ खालामनो हानाय नङा अक्सिजेन गैला बारा खम जाबाय बुहुद हां थोनोसो मोनदों आं जायगायाव थानानै बरफाव थांगासिनो गाय बरफाव मोनथारसिगोन बारा गोजान गैला नैयावनो थांगोन जों बैयाव एकदम पारमेन गोजौआव थांगासिनो नायलांबाय था लोगोफोर खाथियाव नाय वाटारफल दङ नाय बरफानो गोलैबोदो आरो नायो गेलेनानै नायना ला नै नोंथांमोना ओ माय गड मोनखाबाय बरफखौ नै इफोरावबो गोलैना दोङो बाय नै नायना ला ओ माय गड इफोर बरफ गोजा आरो ना गुफुरफोरा थान्दा नांबाय गाइस थान्दा बिराद थान्दा खोमाफोरा गुसु जाजोब्बाय नै बरफफोरा इफोरनो नायना ला नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जों गोजौआवसो थांबावगोन आरोबाव So guys, जों दा नै मोनसे जायगायाव लाखिदों आरोना बिदिनो ड्रेसफोर गानदों जों मोनसे जायगायाव मोनफैबाय नायना लादों उनथिं बरिया बरफानो बरफ गोजा बुहुद थान्दा नांबाय अक्सिजेन बुहुद खम आरो इयाव जायगाया हां लानो खस्थ' मोनगासिनो खिन्थु माबा माबि लाबोफाखादों अक्सिजेननि थाखाय आं मोजां स' गाइस नै जों दा जन्था लाबाय आरोना जेकेटबो लाबाय नै सोरबा गानगासिनो इयाव जुथाफोरखौ भारासो कफि नांगौमोन थ' बाय बरफाव लोगो मोनगोन इयाव इयाग दोङो नै इयाग गाखोनानै बरफ सिक्किम तो नुकुन्या तरी किंवा नुकुर के त्याच्यावर काय तुला राचुरा ना मजा औ मान गोजौआवबो नायना लाबानो जाबाय नै दै दोङो ओइखो ला ओइया रावबो मालिक गैया ओइनै ओइया रावबो मालिक गैया नै लांनो हागोन इखो ये रास्ता ना ये ऊपर से जाएंगे अब्बा देखो ना हमारे घर पहुंच जाता है आइयाव दोङो लामा नुहुरदों ना नै थाङो जोङो मोनबायानो गाइस बरफखौ नैला जायगाखौ लामाफोरा नुवाखै बरफानो सिजोबनाय गोजा दै जाजोबना दोङो बरफजोंनो सिना दंजोबो गासिबो सो गाखिथिंजों दै आरो माने फैनानै इन्जय खालामगासिनो नालाय इनो बरफाव जोंबो खालामगोन थोड़ा करता हूं खाली आना वाला पेड़ो हां थोड़ा एड्रेस वाला नया जगह है कहां पे से रखना नया जगह में पेड़ो नायना ला गाइस नायना ला एने गवा जायगाया ना हिट ना माने बरफ सादले फाइबा थांनोनो बाखागोन प्लेटले ओ माय गॉड इंटरेस्टिंग पूरा बरफ पे ओ गाइस नै मोनफैबाय जोङो नाथुलायाव
नायना लाबानो जाबाय बरफानो बरफ गोजा हा माखौ सङो भिडिअ करसा नाকি भिडिअ करसै सार बरफ बरफ फार्स्ट टाइम लाइभआव दांनो मोनदों गाइस बरफ नायना ला गाइस नायना ला पुरा बरफानो गोजा आरोना नै गोजौनिफ्राय गोलैगासिनो नै आरो बरफैनो गुफुर गुफुरनो 14,000 फुट गोजौआव दङ जोंना 14,000 फुट गोजौआव दङ जों दा बोरै मोनदो अक्सिजेनखौ एसे खस्थ' मोनथ'वाखै दा जोङो ना पूरा हुआ ही सब नीचे जा रोड पे आ जा रोड कितना नाचबा इखि थांनो हायाखै आरोना गाइस माने इखिं गोलैलांनो चान्स दङ नै गोथौआव नायलांबाय था नोंथांमोना थ' आब' फाइनानै बोरै नांदो बरफआव बहुत मोजां नांदो स्नोफल जाबाय आरो जाय जाय क्वालिफाइ जाना फैनो हायाखै बिसोरनि थाखाय मा बुंगोन सबबो फैनांगोन नेक्स्ट टाइम सबबो एन्जयमेन्ट लानांगोन इन्जय सब बरफानो गोजा नायना ला नोंथांमोनानो पुरा बरफ आरोना आरो गोलैगासिनो बरफ गुफुर गुफुर केमेरायाव नुवाखै जानो हागौ खिन्थु नै रियेलाव केमेरायाव भिडिअ नुनायनिसाय रियेलाव नायनाया मोजांसिन जायो आरोना ओंखायनो रियेलाव फैनानै नोंथांमोना नायफैबानो जाबाय मालाबा एनेकुवा 14,000 गोजौ बेयाव दङ जोङो दा ओहो मायाव दङ निजेनो मिथियाखै एनेकुवा हिट मोनदो Oh my god मा जायगायाव दङ निजेनो मिथियाखै गाइस एनेकुवा हिट ना Oh my god नोंथांमोनाबो रियेलाव नायफैयो आरोना मालाबा फैयोबा माने भिडिअफोरनि साय रियेलाव बुहुत हिट जायो माने एनेकुवा हिट मोनोना एनेकुवा बरफआनो गोजा सिगाङाव मोनदोंमोन खिन्थु आं भिडिअआव खोन्थियाखै माने जों जाय जायगायाव फैदों बेखौनो खोन्थिबाय आरोना जों दा दोङो नाथुला होननाय जायगायाव दङ आरोना गाइस ओरैबादि मोजां ना नायै नै पुरा बरफ बेफोरो नायनानै ला ए भगबान नै बिराद मोजां नांदों गाइस फैनानै नेक्स्ट टाइम जाय जाय क्वालिफाइ खालामनो गोसो खालामथार जुदि अफार होयोबा ओमफ्राय फैयो आरोना Oh my god नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जों आरो सिगाङाव थांबावगोन नायलांबाय था मार गारि आरोना गाइस जाम जाजोबियाव ओरैबादि फायो माने मानसिफोरा नै गारियानो जाम जानाय बेसेबा जामानो जाजोबखानाय थांनायाव बेसे गोबाव जागोन साननानै जों इमान जाम जादोंबा नाय गाइस Indian Army welcome you Nathula 14 Oh my god 14,000 140 फुट गोजौआव दङ जोङो नायना ला नै साइनबर्डखौ ब्र Oh my god नाय गाइस आइयाव बर्डार दङ इयाव थांगोन जों दा नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे गाइस मेंबायबो बुहुत थाबाय बुहुत गोजौआव थांनो दंबावो बर्डार मोनैनि थाखाय बेयाव जेमानखि आर्मि पुलिसफोर दङ ना बिसोरो नैबे लामाखौ खदाय साफा खालामनांगौ इमान खस्थ' खालामो जोंनि थाखाय नाबायदि लामाया हेथेजोबना थाखायो गासिबो Oh my god सेलुट खालामनांगौ आरोना गाइस इसोरखौ माने इसोरो जोंनि थाखायनो खदाय साफा खालामनांगौ इखौ सामफ्रोमबो माबाजुबोयो हेथेजोबना थायो लामाया बेखौ हखारबाय थानांगौ जायो इसोरसो थ' गाइस नै नाय लामाफोरा बोरै आं आरो नै मोनसे बुस्थु मोनदों बरियानो ग्लास मार फिस्ला आरोना इयो नै फिस्लायखायो जन्थाफोरा बायनिफ्राय थ' गाइस नै नायना ला ओरैबादि फिस्लाना जों थांगासिनो नै हमथासो थांनांगौ इयाव बुहुत रिक्स आरोना गोलैबा गाहायाव मोनहैखागोन होमबाबो गारा जोङो माने बर्डार नायनो थांथारनाय चाइना बर्डार नायलांबाय था जाना तु पारेगा ना गाइस जों सायाव थांबाव नायदोंमोन थांला दा माने नाय ओरैबादि बरफ गोलैदों ना अखा बायदि दसे थानायानो ससमा गिनाय दसे गुफुर जाजोबो ओरैबादि गोलैबाय थांला माने
अखा फिसा फिसा गोलैनाय बायदि गोलैजोबदोंना सिजोब्बाय जोङो अबाबो लाना नोंना सायाव थांला आरोना गाहायाव थांफिननोसै ओइ गोजौआव एसे थांबावबानो बर्डार मोनगौमोन ससेल'सैमोन खिन्थु दा थांला जोङो थांफिननोसै इखिनो नांला माने এনেকুৱা হিটবোৰ নাই गोजौआव मानो थांला जोङो गोजौआव मानो थाखाय थांला गैला हाला मेंजोब्बाय आरो मा गोलैदों नाय जोंनि गस्लाफोर नाय बोरै जाजोबगोन नाय गाइस गुफुर जाजोब्बाय ना दसेनो बिनि थाखायनो थांला आरोना गाइस जोङो गाहायाव लोगो मोनसिगोन ओइ नाय गारिफोरखौ नुहुरदों ना इयाव नुहुरना नुहुराखै मिथिया खिन्थु ओरैबादि गोजौआव दंफायो जोङो दा बुंनो नाङा 14,000 फुट गोजौआव दङ थांसै गाइस गाहायाव लोगो मोनगोन थांफिननो गोसो गैयामोन गाइस थेवबो थांनांसिगोन उपाय गैया नै दसेनो मा जाखो बोथोरानो सोलायनानै एकदम बरफ गोलैगासिनो दाबो एकदम नै जोंखौ नाय गस्लाफोराव नै मा खालामनो आरो नायबावनो गोसो दंमोन सायाव बर्डारखौ खिन्थु हानाय नंला अक्सिजेना बुहुत खम जाबाय एनार्जियानो गैला माने गोसा रायलायनो हाला आरोना गाइस मा खालामनो ओरैबादि जाम आरो गारिया बुंनो नाङा बेसेबा जामानो गोजा माबोरै मोनहैगोन मिथिया थाब मोनहैनायबा हामगौमोन आब' बेनि बागैथ' बायबारफोर मिथियोबा बुंना होबानो जाबाय जोंनि बाबा मन्दिर बाबानि नामा बाबा हरभजन नामा आरो बाबानि मुंमोन दाबो जिंदा दङ ओंखायनो बाबा हिसाबै फरायसालिमानि आर्टिफोरानियाव मोजां खालामो जाहाथे बेबायदि जानो हाथों होननानै अलरेडि इनि अरिजिनेला 2 किल'मिटार थेंक इउ नायबा लाबानो जाबाय नोंथांमोना नैनोमोन आरोना मानसिया थ' गाइस थांनोसै जों दा बेयाव माने नै नायबानो जाबाय माने बरफ गोजा गोलैगासिनो आरोना नै नुदोबा नायना लाबानो जाबाय नै थांनोसै गाइस थ' भिडिअआ बेखिनियावनोमोन फोजोबनोसै गाइस मानोना चार्जबो गैला आंनि मबाइला माने जोबलांगासिनो हारसिंनो जोब्बाय थादो चार्जआ नै ओरैबादि नै नायबानो थाबानो जाबाय मायाव जायगायाव दंमोन जोङो थ' दा थांसै गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन गाइस बाय बाय टाटा